हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबावनाय जाबाय। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों जोंनि बर'नि सासे जाखांफुनाय भेरि टेलेन्टेड एक्ट्रेस जुमु रानि ब्रह्मनि सोमोन्दै। बिथाङा दिनैसिम मोनबेसे फिल्मफोराव फाव खालामबोखो आरो सोर सोरनि डिरेक्शनाव सोर एक्टर्सफोरजों जयै खामानि मावबोखो बेफोरनि सोमोन्दै फोरमायगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामाजासे मोजाङै नायलांब्लानो जाबाय। थुदो बिदिब्ला गोबाव खालामाजासे भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बिथांनि मुङानो जादों जुमु रानि ब्रह्म। बिथाङा बड' फिल्मनि एक्ट्रेस आरो बिथाङा चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय हमटाउना जादों बिजनी। बिथांनि जोनोमा जादोंमोन 20 सेप्तेम्बर 1998 मायथाइयाव, अब्ला बिथांनि बैसोआ दा 21 बोसोर। बिथांनि सावथुनफोरा जादों फारियै हwnayao माबादि। बे सावथुना 2015 मायथाइयाव रिलिज जायो मोगथां बसुमतारीनि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि को-एक्टरा जादों खोरोम। बेनि उनाव बिथांनि फैसालिनि आन्दोआव सावथुना 2015 मायथाइयावनो रिलिज जायो मोगथां बसुमतारीनि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि को-एक्टरा जादों मिजिं नार्जारी। बेनि उनाव नोंनि अनगा बोरै थांना थानो। बे फिल्मा 2016 मायथाइयाव रिलिज जायो ताकलाय नार्जारीनि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि को-एक्टरा जादों धनुकार। बेनि उनाव खैफोद। बे फिल्माबो 2016 मायथाइयावनो रिलिज जायो मोगथां बसुमतारीनि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि को-एक्टरा जादों लिंसार बसुमतारी। समनि फाखनाव थैनि बाना। बिथांनि बे फिल्मा 2017 मायथाइयाव रिलिज जायो जिहुल बसुमतारीनि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि को-एक्टरा जादों मृग्रराज कुमार ब्रह्म। मिस्टार दुगा बर'। बे फिल्माबो 2017 मायथाइयावनो रिलिज जायो, नाथाय बिथाङा बे फिल्माव गुबै फावगिरि नङा। बे फिल्मा माइकेल मुसाहारिनि डिरेक्शन होनायाव ओंखारो आरो बे फिल्मनि को-एक्टरा जादों लिंसार बसुमतारी। आरो बेनि उनाव बिथांनि सिलिंखार फिल्मा 2018 मायथाइयाव रिलिज जायो भदा केरकाटारिनि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि को-एक्टरा जादों उत्तम। आरो बेनि उनाव बिथांनि आई लाभ इउ फिल्माबो 2018 मायथाइयावनो रिलिज जायो सपन कुमार ब्रह्मनि डिरेक्शन होनायाव आरो बे फिल्मनि को-एक्टर्सफोरा जादों राजीव ब्रह्म आरो नेरसोन बसुमतारी। नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो सेराव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान भिडिअसफोरनि आपडेट्सफोरा नोंथांनिसिम सौहैयो।